Guys, welcome back to my channel. जोङो दिनै हाजोआव बेरायनो नागिरदों जोंनि खिजायनि अरुणाचल हाजोआ खाथि नालाय ओमफ्राय जों दा देखायगोन आरो माबायदि थाङो बेखौ लामाफोरखौ देखायगोन आरो दाहाय नै आंजों लोगोसे जोंहानि टिकलिया थांनो नागिरदों टिप्लुंगिया ओमफ्राय अनसुलिबो थांगोन अनसुलिया ओंखारगासिनो दं दा बेखौनो नेगासिनो आरो नोंसोराबो भिडिअ बनायनायखौ नायबाय थादो हाजोआव गाखोनायखौ नायबाय थादो बयबो नै अनसुलिया ओंखारखांबाय ओमफ्राय जों दा थांसै आं ओमफ्राय अनसुलि दा जोङो थांनोसै स्कुटियाव आरो ओमफ्राय नैबे स्कुल दं बर' स्कुल दं ओमफ्राय ओइ नै सगा इदि जायो ओरैजाय थांबाय थानोसै ओरैजाय सर्टकाट लामा दं ओंखायनो इखि थांगासिनो आरो जों एसे बेलासिसो जाखाबाय आरो न'आव थांनाय बाथौफोरनिफ्राय थांना बरिं लिङोना अनसुलि ओरैजाय नाहर एसे लकडाउन जेरावबो थांनो मोना ओंखायनो हाजोसिम थांसै हाजोआव बेरायनानै आराम नायसिगोन आरो दाउलेबा हनै A few moments later. फैबाय दा नै सेन्देल दैमा दंना दैमायाव सेन्देलखौ खुनांगौ नालाय जों सेन्देल खुबाय नै नोंबो खु जा गुफुरखाना आंनिख्रुइ गोजौ मानसियाव नै सोरनोबा नांगौबा खोन्थाहर दा ने थांसै ओरैजाय नै टिउट टिउट मालाय लंपेन्टखौ बोखोलायबावबायसो रसमिया नै दैमाया मासे मोजां आहाबो लंपेन्टखौ बोखोनांसिगोन अरुणाचल दैमा नै गोजौनिफ्राय बोहैबोनाय हाजोआ अरुणाचल हाजोआ ओरैजाय थांनो हायोमोन ओमफ्राय जों दा थांनो हाला आरो माने बै मोनसे लामाजोंसो थांनो हायो ओमफ्राय दा बिदि लकडाउनबो जाबाय थादों नालाय पुलिसफोर थायो खिजाय ओंखायनो थांथ'ला ओरैजाय फैमियै नै टिप्लिंगि से हाय मोजां नांदों माबायदि मोजां नांदों ओइलाय दैमाया नै Wow, what's the beauty of the nature? Wow, it's amazing. नै दैमाया दसे फान खालामसै ना मा होनो आंना लंपेन्ट बोखोनांगौमोन ना शुरू तुमसे खत्म तुम पे सफरनामा बरिया नांदों ना माबायदि बरिया एसेथ' बुंना लोगोफोरनो बिसोरबो फैनो लुगैनायनि जोंनि अरुणाचल हाजोनि दैमा सेराव मालाबाफोर बेरायनो सम मोनबा ना जेरैबो गुवार गुवार बार स्रो स्रो बरियाथार अख्रांखौथ' मासे साइज नुदों जोंना दैयाव थांनाङा दैयाव थांना फै गेलेला बांद्राय गेलेया दैयाव गगा मोनगोन नों दा गगा मोनगोन दा फट' मोननैसो लानोसै आरो दानिया सोमखोर सोमखोर हाजो सानखौ मासे मोजां नुदों नालाय अख्रांखौबो वाव एसे थालाय पस्ट दे सैमायालाय इमान गोजानाव थानाया इयाव सोफै नामा ओरैजाय नाहर माबायदि नांदों मोजां नांदों ना बालाबारियाव थाबायनानै मादि नांदों अनसुलियाव नै मालाय पस्ट लागासिनो अरुणाचल हाजोआव बेरायनानै हाजोसिम थांला जाम्बिलाय बालाबारियाव
फिलियाबो मालाय फट' लागासिनो दं ओमफ्राय एसे फिल्ड बायदि दं नालाय गांसो बायदिसिना खारो नालाय नै मोसौबो इदि हेगारना फैयो खाथि खालानिफोरा ओमफ्राय इखौ दालां बानायगासिनो दङ नै ओमफ्राय आरो सिगाङाव मोनसे बहुद गोलाव दालां बानायगासिनो दं बेखौ देखायनो हादि आरो इनि हाजोआ खाथियाव थांनानै देखायनो मोनबा मोजां जागौमोन ना मासे मोजां फ्रि नांथारो आरो बेयाव फैबाथाय एकदम कुल जेरैबो स्रि स्राय बिदिनो मोसौफ्रा बोरै गाबदों मोसौखौ लांफैदों मानसिफ्रा ओमफ्राय माबायदि मोनदों ओनसोलनि जि How much? नै हाजोआ ओमफ्राय बे दैमानि बेखौ सेसा दैमा होनो आरो जोंनि बेयावहाय गहपुर एरियायाव सेसा दैमा होननानै मिथियो ओमफ्राय बिनि हा माने गोजौआव हाजो माने हाजो बिथोराव आरो सेसा खर' होनो बेखौ मालाबा थांबा देखायदोनिसै ना अनसुलि बहुत मोजां ना मालाबा थांबा देखायसै बेखिबो नै हाजोआ ओमफ्राय इसे न'फोर दं ओइ नुहुरदा नुहुराखै बेफोरो साकमा दफ्लाफोरनि न' दं गामि दं आरो इसोरनि बहुत मानसिफोर थायो बेयावनो खेथि मावनानै थायो हाजोआव जुम खेथि ना मा होनो बेफोरखौ मावनानै थायो आरो बबे सिङाव बे सिङाव हा बाला आरो दैमा नों दैयाव बारा थानांलासो फैदेरदो जों सानाव फैयासैना ओमफ्राय दा नै साना हाबहांबायानो थाब थाङाबा न'फोराव रायजागोन ना ओंखायनो थाब थांनांसिगोन आरो नैबे दाउलेखौबो लाबोफादोंना नङाबालाय रायजानाय नङामोन गथ' फिसा नालाय My dear friend अनसुलि बाय बाय जों मालाबा बिदिनो बेरायनो फैबाय थायो अनसुलिजों आंजों गोसो जाबा मोजां नाङो आरो बेयाव फैनानै एकदम टेनसनफोर थाबाबो आराम नाङो आरो बेयाव फैनानै ओमफ्राय दा थांफिननांसिगोन उपायथ' गैला आरो जायगाफोर दंबाबो बिनानावखौ लानानै इमान देखायनो हालियाना गथ' मानसि दंफायो ओंखायनो भिडिअखौ आङो एसेबावनो फोजोबनो सानबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार खालामनो दाबाव अनसुलि फंनैसो बुंना होना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खोन्थाना साबस्क्राइब खालाम बेल आइकनखौ दाबा आंनि भिडिअखौ रावबोआनो नायाखोमा लाइक कमेन्ट जेबोआनो गैया दाबो भिउवार्सआनो 200-300 सहैस्लाबासो आं लाजिनो ओंखारो ओंखायनो मी नोंबो होनदोब्रा एसे बाय बाय जों थांसै मालाबा सम मोनबा फैनोसै आरो आब'नि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार दाबाव बाय बाय गाइस बाय बाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालाम दाबाव दे बयखौबो होनदो आरो सफरनामा सवालों का सफर